बे मेसेजनि गेजेरजों सुंद' समावनो आं नोंथांमोननो जोबोद गोनांथि आरो बेसेन गोनां बिषयखौ नोंथांमोननो आं फोरमायनो सानदों। बे बिषयानो जाहैबाय साननो गोरों मानसिया गावनि आगानखौ माफोरबायदि सुरो, माफोरबायदि साननो गोरों मानसिया गावनि जिउखौ खुङो आरो साननो रोङि मानसिया गावनि आगानखौ माफोरबायदि सुरो आरो माफोरबायदि थांनानै थायो, बेनि बिषय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। आसा खालामो बे बिषया जों साफ्रोमनि थाखाय जिउआव मोनसे थुलुंगानायखौ लाबोगोन आरो जोंनि जिउआव मोनसे सोलायनायखौ लाबोगोन होननानै आं सानो। बेखायनो नोंथांमोना मेसेजखौ जागायनायनिफ्राय लाना जोबजासिम नाय, लोगोसे हायोब्ला नोंथांमोना मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय बोसोन बिजाबनि 27 बालाबनि 12 सिरिखौ आं नोंथांमोननो फरायना फोरमायनो सानदों। बोसोन बिजाबनि 27 बालाबनि 12 सिरियाव बुंदों, साननो गोरों मानसिफ्रा निदान सौफैगोनखौ नुनानै एरखेखायो, आन्थाय साननो रोङिया गाब्र'होयो आरो उनावसो दाहा खालामो। साननो गोरों मानसिया मा खालामो होनना बुंदों, निदान सौफैगोनखौ नुनानै बा मिथिनानै बिथाङा बे लामानिफ्राय बियो एरखेयो, गोजान जायो। नाथाय साननो रोङि मानसिया मा खालामो, गाब्र'होयो आरो उनावसो दाहा खालामो होननानै बुंदों। बेवहाय बे समाव दानिसो एसे सिगां जानानै थांनाय दुखुनांथाव जाथायनि बिसय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों आरो बे जाथायनि गेजेरजों आंनि गोसोआव बारे बारे बे बिसया फैबाय थादोंमोन आरो बेखायनो दिनै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। दानिसो एसे सिगां जों गंसे न'खराव भिजिट खालामनानै फैदों। बे न'खराव भिजिट खालामनायनि खारना बेनोमोन जे आंजों समान देरफुनाय सासे सेंग्राया दिनै बै न'खरनिफ्राय रुंसारि जालांनांगौ जानानै फैदों। रुंसारि जालांनायनि खारनानो जाहैबाय बे देरफुनाय सेंग्राया गावनि बे देरफुनाय समाव गोबां निसा लानायनि थाखाय बिनि देहानि माखासे अंगआ गाज्रि जानानै दिनैनि समाव बिथाङा बे संसारखौ नागारलांनांगौ जानानै फैदों। आरो बेफोरबायदि जानाय जाथायखौ जोङो जोंनि खाथि खाला जायगाफ्राव जोङो बारे बारे नुबाय थानो हायो, नुनो मोननो हायो। आरो बिनि गेजेरावनो बै जाथाय जानायाव माखासे जे मानसिफोर फैदोंमोन, बिसोरो जोंनो खोन्थादों बे गथ'खौ जोङो गोबां बुजायदोंमोन, गोबां बुजायनो नाजादोंमोन, नाथाय बे गथ'आ जोंनि बुजायनायखौ लायासै। इभेन बिमायाबो जोंनो बुजायदों जे आंबो आंनि फिसालाखौ गोबां बुजायदोंमोन, बेफोरबायदि देरफुनाय समाव सेंग्रा समाव नोङो बेफोरबायदि जुदि निसा लायोब्ला सानसे नोंनि देहाया गाज्रि जालांगोन आरो नों माबा मोनसे जायोब्ला आंखौ बे बुरै देहायाव सोर नायगोन, बिफाबो गैया सोर नायगोन होननानै बेखौ बारे बारे बुजायसेयावबो बिथाङा रावनिबो बुजायनायखौ लायासै। आरो जोबनायाव फाइनेलि दिनै बिथाङा बे संसारखौ नागारनानै थांनो गोनां जानानै फैदों। बिथांनि बे साननो रोङि आखलानो बिथांखौ दिनै फोजोबस्रांदों। बिनि बे साननो रोङि आखलानो दिनै बिथांखौ बेफोरबायदि खैफोदाव दुखुआव खोख्लैदों। दा बिथाङाथ' दिनै बे संसारनिफ्राय रुंसारि जालांबाय, नाथाय साननो गोनां बाथ्राया मा? आंनि गोसोआव बारे बारे बे बाथ्राया जाखांफैदों जे बे न'खराव गोबां मानसिफोर फैदों बे गथ'खौ नायनो बा बिनि बिमा बुरैखौ तसल्ली होनो, थुलुंगा होनो। दा बेवहाय फैनाय माखासे मानसिफ्रा बे जाथायखौ मिथिदों आरो बे जाथायखौ गावनि मेगनजों देग देग नुनो मोनदों जे बेफोरबायदि मावनायनिफ्राय, बेफोरबायदि खालामनायनिफ्राय
मानसिनि जिउआव बेफोरबायदि जायो होननानै दिनै बिथांमोना नुनो मोननो हादों। आरो बेवहायल' नङा, जोंनि गामि ओनसोलावबो जोंनि खाथि खाला एरियायावबो जोङो बेफोरबायदि जाथायखौ जों नुनो मोननो हायो। आरो बै जाथायनिफ्राय जोङो मा सोलोंनो हायो बेखौसो आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। जायबायदि मानसिफ्रा साननो गोरों बिसोरो बे जाथायखौ नायनानैनो सोलोंगोन, निस्सय सोलोंगोन। जुदि बिथाङा साननो गोरों मानसिब्ला, बिथाङा जुदि साननो गोरों मानसिब्ला बिदि जाथाय जानानै थांबाय, बे जाथायखौ नायनानै बियो सोलोंगोन, बुजिगोन आरो मोनसे स्टेप लागोन बियो जे बेफोरबायदि लोंनाय जानायनिफ्राय, निसा लानायनिफ्राय जोंनि जिउआव, जोंनि न'खराव बेफोरबायदि निदान, बेफोरबायदि खैफोद, बेफोरबायदि दुखुआ फैयो होननानै साननो गोरों मानसिया बुजिनानै फिउचाराव, इयुनाव खैफोद फैनायनि सिगां, निदान दुखु फैनायनि सिगां बिथाङा मा खालामगोन? बिथाङा बै लामानिफ्राय एरखेगोन, जुदि बिथाङा साननो गोरोंब्ला। नाथाय साननो रोङि मानसिया मा खालामगोन? साननो रोङि मानसिया बे जाथायखौ देग देग गावनि मेगनजों नुनानैब्लाबो बिथाङा बे लामाजोंनो आगान सुरगोन। आरो बैफोरबायदि साननो रोङि मानसियानो गावनि साननो रोङि आखलाव बिथाङा सानसे गाब्र'नानै मा खालामगोन होननानै बुंदों? उनावसो बियो दाहा खालामो बा दाहा खालामगोन, बियो दुखु सैनानै जिउआव सोलोंनांगोन। दिनै लोगोफोर, खालि आं लोंनाय जानायनिल' बाथ्राखौ बुङाखै, निसा बुस्थु लानायनि बाथ्राखौल' बुजायनो सानाखै। जोंनि जिउआव बेफोरबायदि गोबां बिथिं दङ, बेफोरबायदि गोबां लामा दङ, बेफोरबायदि गोबां खारनफोर दङ, बेफोरबायदि गोबां खामानिफोर दङ। जे लामाजों थाबायोब्ला, जे खामानिखौ मावोब्ला, जे बिसयखौ जोङो गावनि जिउआव एप्लाइ खालामोब्ला, जेनि गेजेरजों फिउचाराव, इयुनाव जोङो दुखु सैनांगोन, खस्थ'आव जों गोग्लैनांगोन, निदानाव जों गोग्लैनांगोन। बैफोरनिफ्राय साननो गोरों मानसिया मा खालामो? साननो गोरों मानसिया बियो मिथिखानानै बियो मा खालामो? एरखेयो। जानो हागौ जोंनि जिउआव गोबां मानसियानो मिथियाव मावगासिनो दङ। नाथाय जाय बायदि मानसिया साननो गोरों, बिसोरखौ जुदि बुजायोब्ला जे नोंथाङा गोरोन्थि मावगासिनो दङ, नोंथाङा बेखौ मावनाङा, बेफोरबायदि मावनायनिफ्राय बेफोरबायदि जायो होननानै जुदि बिथांखौ सोरबा बुजायोब्ला, अब्ला बै बुजायनायाव साननो गोरों मानसिया मा खालामो? बियो गावनि बै गोरोन्थि लामानिफ्राय बियो गिदिंफिनो, एरखेयो आरो बै दुखुनिफ्राय, खस्थ'निफ्राय, निदाननिफ्राय बियो गावखौ गोजान खालामो। नाथाय साननो रोङि मानसिया मा खालामो? साननो रोङि मानसिया नुनानैब्लाबो, मिथिनानैब्लाबो बियो मा खालामो? मालायनि बुजायसेयावबो बिथाङा लायाब्लासिनो बियो सानसे गाब्र'नांगौ जानानै फैयो, बियो सानसे दुखु सैनांगौ जानानै फैयो। आरो बिनि गेजेरजों बियो गोसो गाबो, आंखौ गोबाङानो बुजायदोंमोन, आंखौ गोबाङानो बुंदोंमोन, नाथाय आङो रावनि बुंनायखौ लायासै। बे गथ'खौबो, बे सेंग्राखौबो गोबाङानो बुजायदोंमोन आरो बिनि जिउआव बारे बारे बेफोरबायदि दुखुआ, खैफोदा फैबाय थादोंमोन। आरो बै दुखु खैफोदाव गोग्लैसेयावबो बिथाङा मा खालामासै? बियो बै लामानिफ्राय एरखेयासै, गुबुननि बुंनायखौ मानियासै। आरो बे साननो रोङि आखलानो बिथांखौ दिनै सानसे लास्ट स्टेजाव लाबोबाय आरो बिथाङा दिनैनि समाव रुंसारि जालांनांगौ जानानै फैबाय। दिनै बे मेसेजखौ नायग्रा साफ्रोमबोनिसिम आं बेखौनो बुंनो सानो, बेखौनो फोरमायनो सानो लोगोफोर, जोंनि जिउआवबो बेफोरबायदि गोबां खामानिफोर दं, बेफोरबायदि गोबां लामाफोर दङ, बेफोरबायदि गोबां बिथिंफोर दङ। जे लामाजों थाबायोब्ला, जे खामानिखौ मावोब्ला फिउचाराव दुखु, खस्थ', निदान, बैफोरखौ जोङो मिथिनानैब्लाबो जुदि जोङो जेबो जाया होननानै, नायगोन होननानै जुदि जोङो थाबायोब्ला, थारैनो जोङो साननो रोङि मानसि। थारैनो जोङो साननो रोङि मानसि आरो बे साननो रोङि आखलानो सानसे जोंखौ दुखुआव खोख्लैगोन, निदानाव खोख्लैगोन आरो सानसे जोंखौ गोसो गाबहोगोन। बेखायनो लोगोफोर, निदान फैनायनि सिगांनो, दुखु फैनायनि सिगांनो, खैफोद फैनायनि सिगांनो सांग्रां जानि,
मोनसे मोजां स्टेपखौ लानि जोङो नुनो मोनो लोगोफोर जोंनि खाथि खालायावनो गोबां बेफोरबायदि जाथाय जायो आरो बै जाथायखौ नुसेयावबो गोबाङा सोलायनो गोसो जाया गोबाङानो बे लामानिफ्राय एरखेनो गोसो जाया बेखायनो जोंनि जिउआव गोबां जोङो दुखु जारला खैफोदखौ जोङो नुनो मोननो हायो नाथाय साननो गोरों मानसिया खाथि खालायाव जानाय जाथायखौ नुनानैनो बा गुबुननि बुंनायखौ बियो मानिनानै बियो बै खैफोद बा दुखुनि लामानिफ्राय एरखेयो आरो बियो बेफोरबायदि लामायाव गाब्र'नाङि जानानै फैयो बेखायनो लोगोफोर साननानै नाय नोंथाङा माफोरबायदि लामाजों दिनै हान्थिगासिनो दङ नोंथाङा माफोरबायदि बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दङ बे खामानिखौ मावोब्ला मा जागोन फिउचाराव मा जागोन आंनि लाइफआव आंनि न'खराव माफोरबायदि जागोन बेखौ फै जोङो साननानै नायनि आरो जुदि जोङो हमदांनो हादोंब्ला जे आंनि फिउचारा गाज्रि बा बे लामाया गाज्रि सानसे आङो दुखुआव खैफोदाव गोग्लैनांगोन होननानै नोंथाङा जुदि मिथि मोनखादोंब्ला अब्ला बिनिफ्राय एरखेनो नाजानि बे मेसेजनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै मेसेजखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना बे मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय।